खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 फेब्रुआरि मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि जिउआव सुथुर सोमजिनो हागौ, सोरजोंबा दावराव दावसि सोमजिगोन। वृष राशि। लामा दावबायोब्ला खैफोद सोमजिनो हागौ, गाज्रि सान। मिथुन राशि। मोजां हाबा मावनायनि गोथार फिथाइखौ मोनफिनगोन, गोसोआव रंजाखांनाय फैगोन। कर्क राशि। दुखु जारलानि गेजेराव गोग्लैनो हागौ, साननायफोरा फैमाल थांगोन। सिंह राशि। समाजाव मोजां खामानि मावनानै मुं गोसारगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन। कन्या राशि। नोंथांनि मावनो लानाय हाबायाव नखरनि सुबुङा हेंथा होगोन, थांखिसिम सहैनो गोब्राब जागोन। तुला राशि। माबाफोर फालांगि मावोब्ला मुलाम्फा जागोन, रांखावरि बुथुमना लानो हागोन। वृश्चिक राशि। सिगां फारसे दावगालांनो बायदि खाबु मोनगोन, जिउआव सोरां फैगोन। धनु राशि। नखराव जेंना जेंसि सोमजिनो हागौ, दुखुजों साना बारलांगोन। मकर राशि। नोंथांनि देहायाव बेराम आजार सोमजिनो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। कुम्भ राशि। जिउआव सुखुनि सानजों बारलांगोन, मोजां सान। मीन राशि। माबाफोर साननाय हनाया जाफुंसारगोन, फालांगि बिथिङाव जौगानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 600083238600048962 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।